बेसेरा बाजैनि मोखांखौ नायनानैनो बोरैबा नांदों। आंनो फाफि, आंनो सुनि, आंनि थाखायनो दिनै बेफोर गासैबो जाबाय। आं दा माबोरै फोरमायनो बाजैनो? बबे रावनिफ्राय आं जागायजेननो? आदाया जे थांबाय आरो आइया जे बेखौ नखरनिफ्राय होखारनो गोबां नाजागासिनो, आं बिनो माबोरै खोन्थानो? बेसेरा सिबाय माखौबा नेनानै दं। मा फाप मावदोंमोन बेसेरा बियो जोंनि नखराव फैनानै दिनै एथ' आलाय आन्थानि? बेफोर गासैबो आंनि थाखाय। बे संसाराव दिनै आं गावनि बिबाजैखौ नासयहोनायनिसो जोनोम लानानै खाफाल लानानै फैखोना माखो आंलाय? बाजै, बाजै, नों सोरखौ नेदों? मिनि, नोंनि आदाखौनो लामाथिं नाहरगासिनो आं, माला फैगोन बियो होननानै। मोनथियोना मोनथिया बियो दिनै दे मादार्स डे? दिनै दे न'आव थानानै बिमा बिफाखौ मान होनांगौ, सिबिनांगौ, बिमा बिफानि आथिं हमनानै दिनै बिमा बिफानि दे बोर लानांगौ। बेखौ बियो मोनथिगौना मोनथिया? दिनै मादार्स डे, बहा थांदों दाबोसिम सफैयाखै। आरो बिहाथ' थांनायनि समाबो जाबोथारबाय, बारा गोबाव गैथारलिया। बियो मानो गोबाव बाहेरायाव थाहैखो? बे थांनायनि सिगां न'आव मानो एसेबो टाइम होआसै? बहा थांदों नोंदाया नोंनो खोन्थालांदोंना खोन्थालाङाखै? आं फन हरगासिनो, फनखौबो रिसिभ खालामाखै। मा जाखो बियो मानसिया? दिनैनि दिना मा दिन बेखौबो गोसोआव गैलायै मा जाथारखो बियो? फैथों बियो दिनै, बेखौ आङो जाबायदि बोराबगोन ना जे बियो आरो माब्लाबाबो दिनैनि दिनखौ बियो बेबायदि बावनानै थाया। बाजै, बेखारावनो नोङो बेफोरखौ टेनसन लानो नाङा। माबे बेखार जाखो मिनि? माखौ बेखार होनखो नोंलाय? मादार्स डे, मादार्स डे, बोसोरानो फैबाय थायो जेब्ला, बेबो फैबायानो थागोन मादार्स डेआबो। दिनै मोनाखै, फैनाय बोसोर मोनगोन ना? बेखौलाय मानोथो एथ' जिंगासिनांगौ जाखो? बेथ' माबा मोनसे एकदम खालामथारनांगौ बा मानिथारनांगौ बा मानियाबा जाया बेफोरबायदिथ' नङाना? नोंबो बिदिसो बुंबाय? माने नोंसोरनि बिमा बिफाफोरा दिनैनि दिना मा बेखौ फोरोङाखैना? बेखौ खिन्थियाखै? दिनैनि दिना फैबाय थायो, दिनै मानिनो नाङा होनबाथ' बै स्कुलनि नियमफोरखौबो जोङो मानिनो नांगोन। बा बै बोसोरे दे दुर्गा फुजा, कालि फुजा, ख्रिस्टमासनो मा अनेक बैसागुनो मागोनो बेफोरखौलाय जोङो मानोथो मानियो? बेफोरखौबोथ' जों मानिनो नाङाना? जायखौ होनदों बोसोर मोनसे, बोसोराव ख्रिस्टियानफोरा ख्रिस्टमासखौ मानियो बोसोराव खनसे होननानै, जेरै दुर्गाखौ फुजिग्राफ्रा बोसोराव खनसे दुर्गाखौ फुजियो, मानियो, गानो जोमो, रंजायो, थाखा फैसा गारनानै गोबां इन्जय खालामो। जेरै मागो बोसोराव खनसे फैयो, बेखौ जोङो गाजा गोमजा मानियो। जेरै बैसागु, जों जेरै बोसोराव खनसे फैयो, गाजा गोमजा रंजायो। बेफोर जेरै बोसोरजों समजों थासारिजों फैलाङो, मानिलाङो, बारलाङो। बे मादार्स डेआबोथ' मोनसे दिन, आरो बेखौबोथ' जोङो मानिनो गोनां। बयनिख्रुइबो दिनैनि दिनखौसो जोङो बांसिन मानिनो नांगौ। मानो होनोब्ला दिनैनि दिना बिमा बिफाखौ सिबिनाय सान। दिनै नोंनि बिमाया नोंखौ जोनोम होआमोनब्ला मा दुर्गा फुजा, मा कालि फुजा, मा ख्रिस्टमास, मा बैसागु, मा मागो बेफोरखौनो जेबो मोननाय नङामोन। नोंगौ, नों जोनोम मोननायखायसो, आं जोनोम मोननायखायसो बेफोरखौ जोङो मानिनो हादों। संसारनि समायना मिथिंगा बुहुमखौ जोङो नुनो मोन्दों, जोङो रायज्लायनो मोन्दों, जोंनि मेगनजों नुनानै जोङो गोसोखौ गोजोननाय मोन्दों, जों खोमाजों खोनानानै जोङो गियान लानो हादों। बेफोर गासैबो बोरै? नोंनि बिमाया नोंखौ जोनोम होनायखायसो। बेनिखायनो बयनिख्रुइबो दिनैनि दिनखौ जोङो बांसिन मानिनो गोनां। बेनिखायनो आं सानो दिनै आं गावनि बिमा बिफाजों लोगोसे, गावनि बिदा बिबाजैजों लोगोसे जोनोमगिरिफोरखौ खुलुमनो, सिबिनो, बिसोरखौ दिनै साबायखर बावनो, बिसोरनो दिनै मान बावनो मोनाखैब्लाबो दिनै बिहाव बिखुनजोनि न'आव फिसायजों लोगोसे गावनि बिहाव बिखुनजोखौ आथिं हमनानै बोर लानो सानदों। नाथाय नोंदायाथ' हनै दाबो गैया। बाजै, नों मानो एथ' गियानि? थारैनो बाजै, नों बायदिखौ दे जोंनि नखराव मोनदों। इसोरा दे नों बायदि एथ' बुजिनो हानाय गोहो गोरा
बेबायदि हिनजावसाखौ जोंनि नखराव हरदों जोबोर लाखि नाथाय जोंनि नखरनि मानसिफ्रासो बाजै नोंखौ बुजिनो रोङा बाजै आं नोंनो मा होननानै फोरमायनो बाजै आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो नों गोसोखौ हमथा बाजै माथो जाखो मा खोथा बाजै बेफोर गासैबो दायनिगिरिया आंनि थाखाय नों आंखौ सावहोनोबा सावहो नों आंखौ जा खालामनो गोसो खालाम नों आंखौ साजा होनो गोसो आं बेखौबो राजि बाजै बाजै नों आंखौ अननायजों आंनो गोदान जिउ होदों बे नंगौ नाथाय नों आंनो गोदान जिउ होनानै नों दिनै गावनि जिउखौ नोरोग बायदि खालामनासो लानांबाय बाजै नों निजोमजों दे फन रायलायदोंमोन आरो निजोमानो सानसे आंखौ लोगो हमनो फैनायाव नोंजों रायज्लायदोंमोन बेफोर गासैबो आइनि नोजोराव गोलैदों नोंनि फन रायलायनायाबो आइनि नोजोराव गोलैनानै आइया रेकर्ड खालामनानै लादों आरो नोङो मा मा रायलायदोंमोन बे गासैबो आइनि रेकर्डआव दङ मा नंगौ औ बाजै बाजै नों आदाखौ नेदों ना नों आदाखौ नेनो नाङा बाजै बेफोर गासैबो रेकर्डखौ आदायानो मिथिबाय नुबाय दा आदाया बेफोरखौ नुनानै बियो मा सानखो बुजियासै आं आदायाबो दे एथ' थौले गोसोनि मानसि बेखौबो आं सानाखैमोन आं गासै सैथो खोथाखौनो आदानो खोन्थानो लादोंमोन नाथाय आदायाबोथ' आंनि खोथाखौ एसेबो खोनासंनो हास्थायासै आदाया आइनि मबाइलाव फन हरदोंमोन बेयाव आं ग्रोब रिसिभ खालामनो मोनदों आदाया बुंहरदों जे आं न'आव थांला आं बाहेरा डिउटियाव थांनोसै होननानै बियो दा डिउटियाव थांबाय बाजै नों आदाखौ नेनो नांला आदाया मा सानखो आंबो बुजियासै बाजै आं नोंनो खोन्थानो सानब्लाबो खुगाखौनो बेखेवनो हायाखै नोंनि बायग्लिनाय गोसोखौ आं नायनो बायो मिनि आइया फैबाय हनै थौ आइनि सेराव आइनि आथिं हमनानै आइनिफ्राय बोर लानो बाजै आदाया दे सिरि नोंनो खोन्थायालासे खारखोमालांबाय नों दुखु जायाखै आइया आइ नों गावनि दुखुखौ बावगारनानै आइखौसो एथ' सिबिनो नाजाबावदों बाजै बे समाव आइनि खर'आबो जोबोर गाज्रि नों आइनि सेराव थांथ'यैयानो मोजां नामा नोंनि आदाया दे बेबायदि थांबाय मानो दुखु मोना जानो बिखा गावदों नाथाय सोरनो दिन्थिनो जाय आंनि गोरबो आंनि खोथा आंखौ बुजिनो नांगौमोन बेनो बुजियालासे खारखोमालांदोंब्ला आं सोरनो दिन्थिनो बिसो आंनि गोरबोखौ नायनो नांगौमोन आं बेखौ बुरखायगोन आरो बिलाय सानबेसे आंखौ बोराबनो आं मिथिगौ नोंनि आदा बिग्राया आंखौ माब्लाबाबो बोराबनानै थानाय नङा बे थांदोंब्लाबो बिदि गोसोआव बेसेबां दुखु दाहा लानानै थांदों बेखौ आंबो मिथिगौ थौ आइया रागा जोंदोंब्लाबो जोंथों आइयालाय मालाथो रागा जोङा आंनि फारसे बिहाथ' सानफ्रोमबो फैजेननायनिफ्रायनो दिनैसिम बेलाय आंखौ मालाथो अनो मालाथो मोजां गोसो गोरबोजों बेयो आंजों थायो माब्लाबाबोथ' थाखाया अब्लाबो दिनैनि दिनखौ आङो बारहोनो गोसो गैया बिमानि आथिं हमनानै बिमानि बोर लानो आं गोसो थौ मानिनो नांगोन बेबायदि बिहामजोखौ आयु दानि जुगाव बेफोरबायदि बिहामजो मोनबावगोन ना बोरैथो एथ' लाखनि गेजेराव बिखौ जोंहानि न'आव मोनफैसनखो थारैनो आंबो बिनिफ्राय माखासे सोलोंनो गोनां बहुद खोथा दङ जाय बिबाजैया दिनै आंनि न'खराव फैनानै बेफोर गासै मोजां आखुखौ खालामदों जेब्ला बे आंनो फोरोंदों नंगौ बाजैया जेरै गोसोनि मानसि बियो माबायदि हास्थायो न'खरखौ आंबोथ' बेखौ सोलोंनो नांगोन आंबोथ' सानसे मालायनि न'खराव बिहामजो जाफैगोन बाजैया जेरै आंबो सानसे बेबायदिनो जाहैगोन आं बाजैनि गासै मोजां गुनखौ आं सोलोंनानै लागोन आं बाजैखौ मानियो बाजै आइनि सेराव नों थाङैयानो मोजां नामा आं गासैबो खोथाखौ मिथिगौ बाजै नुवाखै नोङो आइनि मोखाङानो गोजाल' थाबाय थाखायो जेब्लायबो दाबोथ' हनै नाय
बेसेबां गोजा आइनि मोखाङा आइया गोबां रागायाव दङ बाजै थांनाङा नामा बाद होदो मादार्स डे फादार्स डे मिनि बे आइनि मोखां गोजाखौ आं सानसे गुफुर बनायगोन आं बे नखरनि गासै जेंना जेंसि गासै खैफोद आफोद दुखु दाहाखौ बजबना लानोनो बे न'आव बिहामजो जाफैबाय जेब्ला आं गासैखौबो सैसोनो नांगोन आरो बेबो बिजावजालि साब्रै साबा ग्रोम ग्रोम थानायबालाय आं गावनो हारसिं गोजान जागौमोन मानोना सहायनो हानाय गोहोआ आंनावबो गोबां खम थेवबो आं बिखा फोरदांनानै दङ आं सहायाब्ला सानसे नोंनि बिमा बिफाखौ सोर नायनो आं नङाब्ला नोंहाथ' बिदा सासेल'सो ना आरो बिदा सासेहा सोर थागोन आंल'सो बे नखरा सोरनि आंनि बे नखरनि मोजांखौ गाज्रिखौ बिजिरनायाबो आंनि मिनि नों दा आंजों जेरै लोगो जेब्लायबो नों जुदि आंजों बेबायदि लोगो थायोब्ला नायबाय था बे आइनि गोजा मोखांखौ आं सानसे गुफुर बानायगोन गिनो नाङा फै बाजै आं बुजिगौ नोंखौ नाथाय आइयादे एसेबो बुजिनो नाजाया ओइ लांसुनिया मा लांनो फैदों आंनि सेराव आयै आं नोंनिफ्राय बोर लानो फैदों आयै जानांगौ नों दिनै बावबाय खोमा दिनैनि दिना मा दिन दिनै मादार्स डे आयै नोंनि आथिं फारनैखौ हर नोंनि आथिं फारनै हमनानै आं नोंनिफ्राय बोर लानो आयै आंनो बोर नांगौ मा आंनि बोर नांगौ नोंनो नों मिथिदोंना मिथियाखै नोंखौ दे नोंनि फिसायाबो मुगैबाय आरो आं ओइ नोंनि बे खालाय सोलेरजों आंनि आथिं हमनायाथ' बादानो नों दानो बे न'निफ्राय ओंखारलाङोबा ओंखारलां नङाबा खोथाया गाज्रि जागोन आयै नों मानो बेफोरबायदि जेब्लायबो नों बाजैखौ मानो सैया आयै दिनै मादार्स डे नोंनि खुगानिफ्राय दिनै बेफोरबायदि रावा ओंखारनो समाया जेराव नों दिनै आंनो बोसोन होनांगौमोन नाथाय बाजैयासो आंनो बोसोन होदों आयै दिनै मादार्स डेआव नों बेबायदि नखरखौ जेबो गरम दा खालामसै आयै आं नोंनो थार खोथाखौ दिनै गासैखौबो बुंगोन नों जेखौ नुदों जेखौ खोनादों जेखौ लानानै नोङो दिनै बाजैखौ बेफोरबायदि खोथा बाहायदों बेयाव बाजैनि जेबो दाय गैया बेफोर गासैबो आंनिसो आयै आं नोंनो गासै सैथो बाथ्राखौनो खोन्थाना लागोन दिनै मिनि जाम्बि जादों नामा नों बाजै आंखौ दिनै सैथो खोथाखौ बुंनो हो नों बायदि सासे एथ' गोसो गोथार हिन्जावखौ आं बोरै सैहोनो आं दिनै गासैखौबो खोन्थानानै लागोन बाजै नों आइनिफ्राय गोजान जा नों आइखौ खुलुमनो नाङा दिनै आइया नोंजों एसेबो खुलुमजानो गोसो गैया इसोरा मिथिगौ नोंनि गोसो आरो नोंनि हास्थायनायखौ नों दिनै आइनि आथिं हमनो मोनाब्लाबो इसोरा नोंखौ जेब्लायबो बोर होगोन प्लिज बाजै नों आंखौ अनो ना नों बेनिफ्राय गोजान जा आं दिनै गासै खोथाखौबो आइनो खोन्थाना लाजोबनो प्लिज मिनि नों बेफोरखौ मा खालामनो सानदों